जों दिनै चाम्पार PSO फाइस बायजा मिया सालजाबा सालनि रमन साइबाना जे निउज अनुसंधान मुंगै काइसा निउज चैनल जिन बुबा गारनाव मुंगै जे हामिया कक सामानि एगेंस्ट तिनि जों निउज अनुसंधान नि जे एडिटर बन मुंगै एफआर फाल खायनो फाकिया जों खलाकिया इगो सिंया ताव तंग रिसीव कपि आदि साबो निउज अनुसंधान न आमखे खारि दंगाबो तो जों साइमिया किन्तु जे खाइ तंगमानि बा जे साइ तंगमानि आव बेलागे चाया जोंगाबो बेलागे सेलंगो आदि आमहाय कबंगा चैनल सिनिति प्रासारंनो कुतुगै बुबाग्रान मुंगै हामेसावै सिनिति प्रासारंनो गुबुननि ट्रेक गतलां थांनाय दङ आंगाबो कक सारामु संगो सिन बुबाग्रा जथेष्ट सिनिति प्रासारनि बागै सामुख्लाय दङ नौ नखना कयदिन सिगां बो दिल्लौ थांबाय ताम कक साखासिन बुबाग्रा आंगाबो सानाय जे निउज अनुसंधान बा बिनि चैनल एडिटर आमहाय सामारक साया आमहाय रंनो जों सेलेंगो नेक्स्ट टाइमो जों दिनै बि मुङै एपेर हागिया आमहायनो जों गोबांमा बसर सिगां नुखा जे आमहाय निउज चैनल ख्रक्सा सयकतला पात्र हनै बबा आमहायनो सिन बुबाग्रान मुङै हामेसाका सिनि राजमातानि मुङै हामेसाका आमहाय गोबांमा सावै जों बिन मुङैबो केस फाइल थागिया ताबु ओ जे तला पात्र बबो ताबु जेलनो तंगै दङ सामिया बेल नामांखा किन्तु जों आमहाय जुदि सिनिति प्रासा बा सिन बुबाग्रानि एगेस्ट आमते कक सानाय निउज चैनल जे सपानंथुन जों बरंगा फियोगिया जों बंनि लगी सब समयनो ताम हिनाय अपोजिट साइड जों बासा जाक दंनाय सिन बुबाग्रानि बागै सिनिति प्रासानि बागै जों YTF जों दिनै आश्रामबारिनि YTF रक आन लगी ब्लक प्रेसिडेंट दङ यागो दङ आनि जत वारियार्स रक जों दिनै आश्रामबारियाव जे निउज अनुसंधान ते बिनि एडिटर मुङै केस फाइल खलायगिया नेक्स्ट मोमेंट ताबुंनाय जों तेसा आबो आसुगै सानाय किन्तु महाय जुदि एंलाय दंगाय जों आबरंले रेहाय रेगलाखासि नेक्स्ट टाइम जुदि मुसुबाय थायाखाय मन बादे ते कतर जवाब जों बागै जों प्रस्तुत दङ हामबाय।